Apa? Ang interview nang Dolagaw UN Academy. Moजां दे फिसा सरकारनि जब मोनसान्दि बेयावनो हाबना थाथ'गोन बोसोन जाबाय ना जाबाय फै आदै जिराय फै माथो खालामबावनो आदै साख्रि नागिरै नागिरै मेंग्लिलांबाय जायासो जाया दे आदै मोनागौ मानि नाजाथाबबाय थानांगोन नाजानायनि फिथाइयासो लायनो गोदै जायो आथिखालाव गुरलाबजों आखाइ दाख'लायाबा जेबो जालिया आदै नंगौ आदै जुगफोरानो दा बिब्दिजोंनो हान्थियो बे बाराव जाबा जाथों जायाबा बेंगालरावनो बिरलांसिगोन बिलिफां थुदुथ' समाबो जाबाय दे गया जालांदो दे आदै थाथ'दो दे फिसाफोर थांदो Antalu. Oh. Diनै सानै इन्टारभिउ होनो गोनां फोरोंगिरिफ्रा फैगोन ना बिसोरो? औ सार मैया फन खालामदोंमोन फैगोन होनना बुंदों बिसोर। बिसोर दिनै मोगा-मोगि आनजादाव उथ्रिनो हायाब्लाथ' गोदान फोरोंगिरि नागिरबावनांसिगोन। फरायसालिया जागायनो समाबो बारा गैला। औ सार दाथ' गोबां लाइमोनफोरानो MA BA पास जाना दं नाथाय फोरोंनो हानाय फोरोंगिरिफोरखौसो मोननो गोब्राब फरायसालिनि आनजादनि फिथाइखौ मोजां खालामनो थाखाय जों एसे खस्थ' खालामबावनांसिगोन अनजालु लाखिबा लाखिनो हागोन सार दे होनब्ला बे साननैसोआवनो बिसोरनि एपइन्टमेन्ट लेटारखौ हरनायनि लाहार-फाहारखौ खालामदो अके सार जागोन गय खान्दिनि हरलै फंबाय मोजां नायनानै नै आदा मोनजादो आदामोना बबाव फैदोंमोन नामा जों UN एकाडेमियाव इन्टारभिउ होनो फैदोंमोन दे मोजां दे बेसेबां जाखोलै फंबाय फैसाया 12 रां होबानो जागोन दे आदामोन थुदो बोसोन थांदोनि फंबाय थाथ'दो दे आदामोन थांदो दे आफा हा बहा थांखो बिलाय बिहामजो फै जिराय फै जिराय फै बिहामजो अमा आदार हैदोंमोन आं दे जिरायथ' आं गय लाना फैगोन
माबाहाय आफा आंबो गुन्दैखौनो बुजादोंबा लांथ'नो होननासो फैदोंमोन। लांनो हागोन बिहामजो आंबो मैयासो सौना लाना फैदों। आंबो दिनै सौहैनो होदोंमोन गाबोनसो सौहैनोसैनो। नै बिहामजो नोंबो नां बोसोनखौ एसे बिहामजो लाबोनायनि बाथ्राखौ बुंफोरदो। आंनि बाथ्रा फंसेबो खोमा लाथाराखै। औ नङा माथो आफा उदां उदां बिफानि सायाव मोनजानायखाय खर सदो बेयाव सावा। साख्रि गैयाब्लाबोथ' दुनियानि मानसिफोरा संसार जाबाय दं जोंबोथ' मावफ्ले दांफ्ले जाबाय दंना आफा। आं मा बुंनो बिहामजो मानसियानो गंगार अख्राथार। आं बुंब्ला बेफोर बाथ्राखौ बियो हजमखौनो खालामनो हाया। औ जागोन दे आफा हरै जों लागोखै सोंहरबा मोनि खोथायानो गैया। BA MA फरायनाय मेरला दोङो। नै मानसियानो सफैबाय। माहाय मास्टार आगै जोंनो खाना जाहोनांगोन देहाय स्रायैनो। हाथायाव ना थाखादो सरकारि मास्टारखाय। अब्लाबोहाय आगै मास्टार मुं मोननायनि। साहाया लोंद्रो दे दा फरायबाय थादो। जुमि आं फानजानि जुलिनि खोथासो सानदोंमोन। नों बिनाव सोंदावना नायनायसै सोरबाफोर मोजां मोनैसो दङ नामा? बिसोरनि मोजां मोनलायनाय गोसो थोलायनाय गस्ला सोलायनायफोर बायदिसो। न'खर मोजां मोनब्लालाय माथो साननांगौ दं। अब्लाबो खेबसे सोंनानै नाय। दैसागुरियाव गोलैनाय बिनानावा सोंदावहरदोंमोन आंनियाव। न'खराव बिफा फिसा सानैल'। सेंग्राया दा जलागाव UN एकाडेमियाव हाबना दंथ'यो। अब्लाथ' न'खरा मोजाङानो। जागोन दे दा गावनियाव सोंना नायसिगोन आं। मोजां न'खर मोजां सेंग्रा मोनखानायावनो हरखायाब्ला उनाव बेफोरबायदि खाबुबो फिन मोनबावनो नङाहाय। फै बिहामजो फै जिरायफै। दे जिराय। जागोन दे आदै। गावलाय सफैबायना सफैयाखै? सफैबाय दहायनो। दिनै टिउसन खालामबोआसैनो। बोसोन आगै बोसोन ओजों फैथ'लाय। जिराय फंबाय। नै आगै बोसोन आफाया मालाय बेसे गोजां गुदुं संना जाहोबावनो हानो। बेखायनो सासे आगै लाबनो होननासो सावरायनो फैदोंमोन। आं बेफोरखौ दानो सानथ'वाखैमोन। साननांगोन फंबाय आदैया जोबोद खस्थ' मोनथारो। सासे मानसिया फारब्रै आखाइ जानाया गोरलै बाथ्रा नङा फंबाय। नोंगौ फिसा नोंदाया थार बाथ्राखौनो बुंदों। नोंबोथ' नुखादोंआनो। नंगौ आगै बेखायनो हरै जों लागोनि BA पास जाखानाय सिख्लाखौ सोंदावहरदोंमोन। जोंनिखै राजिबानो हजोंबो राजिखा। नों बुंदोल' नों राजिबानो हजोंहाय जों गाबोन थांनायनि खबर हरनोसै। आंहा गोनांथि जाथ'वाखै। नांगौबा नोंनो बिहारि लाबोना लाफैदो। नों आंनि मान सन्मानखौ लाखिथारनांगोन फिसा। जों हले गाबोननो थांनायनि खोथा हरखाबाय। नोंसोर जोबोद गिदिर गोरोन्थि मावबाय। आलासिफोरा सौफैलायबायानो खोमा।
आलासिफोरा सफैबायानो सफैमारबायथ'। आदसा नोंथां बाथ्राखौथ' मिथिलायखाबायानो आंनि फंबायनि थाखाय नोंथांनि बिनानावखौ नायसननो फैदोंमोन। आंनि फंबाया बेनो। खुलुमबाय। बाथ्राखौथ' आंबो सानदों, दा गावसोरसो मा सानलायो बिसोरनि फिनखौ नेनांसिगोन। हिनजावनि फिसा जोंथ' सानसेबाबो बिलाइ हरखानांगोन। साया जाबायना? जाबाय र'। दे माबार लाबो। जागोन दे। ओइ मोजां नायनानै ला। बिनो आंनि बिनानावा। खुलुमबाय। दे आलासिफोरा साया लोंलायदो। गावसोर फसायलायोबा जुलिनि रादायखौ थाबैनो लानांगौ। जोंनि फारसेथ' जेबो साननांगौ गैया। ओरैनोबाबो न'खराव खामानि मावग्रा गैखाया। नोंनानावा फसायदोंब्ला जों दिनैनो लांफानो राजि। आलासिफोरा गैया जादों दे। दा बिबाजैया सोंथोसै गाव मा बुङो, जोंहाथ' बुंनांगौ जेबो गैया। बाथ्राखौथ' आं फानजागैनिबो सोंबायमोन, गावहाबो जेबो अजद गैया। जों दिनैनो लांफाखानोसै ना मा बुङो बोसोन? आंहा बुंनांगौ जेबो गैया, नोंसोरनि गोसो। रायज्लायनाया जोब्बायबा जों थांग्रोदिनि नामा? ओंखामखौनो गोजा मोजा जालांदो, संबायबो। नांथ'लायला, दे जों थांग्रोलायनोसै। थौ अजय थौ। दे थाथ'लायदो होनबा। जुमि नोंलाय माथो सानदों होनबा? गावसोर लांफायोब्लालाय बिदिनो जाथोंसै। उनफोराव आथिमंलियाव गिदिर खालामनो हागोन। आथिखालाव बिदिनो सोलिगासिनो जेरावबो। मामोन सार? बोसोनखौ आंनिसिम फैनो हो। जागोन दे सार। सारा आंखौ मानोबा लिंहरदों? औ बेवहाय जिराय। बोसोन? औ। नोंहाथ' फरायसालियाव सानब्रै एबसेन्ट जाबाय, जेबो इनफरमेसन गैयालासिनो। बिदिबा फरायसालिया बोरै सोलिगोन? नंगौ सार, न'खरनि जेंनाजोंनो एबसेन्ट जानांबाय। हरखाबनो आंनि जुलिया जालांबाय सार। आखा दावराखायनो लाइजामबो साफायनो हायाखिसै। गाबोननिफ्राय रेगुलार फैनो नाजानोसै सार। अब्लाबोथ' नों नोंनि उसुबिदाखौ फोरमायहरनो हायोमोन ना? प्राइभेट स्कुला बिदिजों बोरै सोलिगोन? प्राइभेट बुंनाय लोगो लोगो नोंबो मिथिखायो, जोंहा माखासे मानि दायथ' थायो। फरायसाफोरनि गार्जेनफोरा गाव गावनि गथ'फोरखौ रेगुलार क्लास होगोनखौ मिजिंथियो, आरो मा मोनसे आलादा रोंगोनखौ बिसोरो हास्थायो। बिदियाव सासे फोरोंगिरिया सानबा मानि एबसेन्ट जायोब्ला जों गार्जेननो मा फोरमायगोन? औ सार, नंगौ। नों जुदि फोरोंनो गोसो गैलाब्ला नोङो नोंनि सुबिदा बायदि रिजाइन होनो हागोन। सार, आं देग्लायनिफ्राय फोरमायहरसिगोन। बे खेबसेनि थाखाय कनसिडार जाबाय। जुदि उनाव बिदि खालामबावोब्ला फरायसालिनिफ्राय ओंखारलांनांगोन। दे नों गाबोननिफ्राय रेगुलार जादो। औ जागोन दे सार। आफा, जों बाजाराव थांनो नागिरदोंमोन।
नोंनो बोसोर गोदाननि माबाफोर नांगोन नामा? बाजाराव थांनाय मानसिखौनो नेगासिनो दंमोन आं फिसा। नांनायाथ' आंनो जेबो नाङा। नैबे कागजाव लिरना होखादों, बे मुवा बेसादखौ लाबोबानो जाबाय। बे फैसाखौ नांलाया दे, आंनावनो दंखायो। बै साया लाखिथ'। माथो लिरना हरसोदों नोंनि बिफायालाय? ना नोंनि नोंफानि मुवाफोरखौ दिखांना होनाय रां गैया नामा नोंहा? हानजा, नोंनि आखलखौ नुबोगासिनो दं। खबरदार, दिनैनिफ्राय आफानि सायाव बिदि गाज्रि आखल दिन्थिबावोब्ला। BA फरायलायनाय हिन्जावनि आखलानो बिदि। नोंनि बेफोरबायदि गाज्रि आखलखौ नुयोब्ला नोंनि बाहाय बाहागिफोरा मा साननांगौ? नों माब्लाबा सानफेरदोंना? हानजा, नोंहा दाबो सम दं गावखौ फोसाबनायनि। दिनै आफाया बोरायदोंब्लाबो नांनाया जोबनो थाङाखै। मानसिया जिउ जौगौमानि नांनाया जोबखाया। नो फरायनानै नाय आफाया मा बिहरदों। नुबाय आफाया मा बिहरदों? आइनि गोथैसि बावनो थाखायसो खायनैसो मुवा बेसाद बिहरदों। बिहामजो, ओंखामा मोनबायब्ला खुरदो। कियाखौ जानोबा बोथिसेबो नागारफेरा आरजिना दोनखानायखाय। बेफोरबायदि जिरायनायखौ मोनजानाय नङा, माना जाहैदों। नैबेखौ नाजावदो आफा। आइनि बावनो गोनां गासैबो मुवा बेसादफोरखौ लाबोजोब्बाय। लोगोसे नोंनोबो बोसोर गोदाननि गाननाय जोमनायबो लाबोखाबाय। आंखौ निमाहा होदो आफा, आं दिनैसो आंनि गोरोन्थिखौ हमदांहाबाय। हामबायसै फिसा, गोरोन्थिया सानसे बयहाबो जाखायो। दिनै नों गावनि गोरोन्थिखौ हमदांनो हाबायब्ला बेनो जोंनि न'खरनि गोजोन फिसा।